Good morning guys. बार अखा बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ। टाइमलि भिडिअआ फैयाखै बेखौबो सिखार लानांगोन मानोना बारहुंखा आरिजों कारेन्टआ थानाय जाया। स' बेफोर जेखि जादोला आच्चा दिनैनि भिडिअआव खाम्फा चन्दन आरो हितेश बसुमतारी बिथांमोना बिपिएफआव फैफिननो सावरायगासिनो दं। बिनि रोखा फोरमानखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोननो थांगोन। लोगोसे क्राइटेरिया मिलायैखौनो अरुणोदय लानायनि माखासे अजद बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन। भिडिअ जोबजासे थाबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' मोनसे खोथाया जाहैबाय मा, खाम्फा चन्दन हितेश बसुमतारी सारमोना बिपिएफआव फैफिननो रायज्लायगासिनो दं। नाथाय बिथांमोनखौ बिपिएफआ रेजेक्ट खालामखो ना एक्सेप्ट खालामखो बिनि फोरमानखौ आं होनो थांगासिनो दं। आरो बिथांमोना मानि थाखाय बिपिएफआव फैफिननो नागिरखो बावैसो थांनाय लिडारफ्रा आरो इउपिपिएलनि माखासे मावथि कर्मि पिएलनि सोद्रोमा बिथांमोना क्राइटेरिया मिलायैखौनो अरुणोदय स्किमखौ लादों। बिनि अजद आरो फोरमानखौ बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा होदों। दा बिसोरो मा जागोन? फुरा बे अरुणोदया रुल्सजों खाराखै, क्राइटेरिया मिलायथाराखै, बेखौ आरटिआइ होनानै बोखारजोबनांगौ ना बेखौ दानहोहैनांगौ ना बेनि थाखाय मा एक्सन लानांगौ बेखौ सासे दैदेनगिरिया रोखा बुंलांदों। लोगोसे नैबे खाम्फा चन्दन आरो हितेश बसुमतारी सारमोननि खोथाखौबो रग' फोरमायलांदों। नायलांबानो जाबाय। इउपिपिएल सरकारा जे परिबर्तननि नामाव रायजो राजाफोरखौ दिनै थगायबाय, बेखौ जों बोदला खोन्थागासिनो दं। ए टु जेड जेबो थाखोमायाखिसै। बिथांमोननि सरित्रआ दिनै नुजासारबाय। दा बेखौनो बिथांमोना सहायनो हायाखै। बिथांमोना जे मावनो रोङा, बिथांमोना जे खामानिनि मानसि नङा, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो जोंखौ बोदलाना होगासिनो दं। दिनै नुबाय नोंथांमोना बाजेटआव फैसाफ्रा जोंना खमायलांबाय थानायखौ। थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जोङो 50 कौटिल' मोनबाय, जे 150-200 कौटि जानांगौमोन, खमायनानै 50 कौटिल' फैबाय। आरो दाख्लै बिथांमोना 24-25नि जिथुनाखि बाजेट एलकेसन दंमोन बेखौ आनस्पेन्ड खालामना दोनबाय 250 कौटिनि बारा। बेफोर बे लासिं बाथ्रा नङा। फैसाया थोआ जोंनो। डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिराद दङ। बेखार सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ। स्कुल कलेज बिल्डिंफ्रा मोजां जाजोबाखै दाबो। दिनैहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। दिनै आइजोफोरनो 75,000 थाखा होनायनि बाथ्रा दंमोन। दिनै बेफोर फैसाखौनो बिथांमोना होनो हायोमोन, मानो आनस्पेन्ड खालामनांगौ जाखो? बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोना साफा माने खामानि मावनो रोङै उदायै बेक्ति, माने बिथांमोना बिदिखौ होनबा लाजिनाङो। दिनैनि थारिखआव दिनै लाजिनाङो। दा बेफोरखौनो बिथांमोना सहायनो हायाखै आरो मालाय। दा ओंखायनो बिथांमोना दिनै समाजजों जोगार जानोसै। समाजा रावबो आजावला। दिनै हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाफ्रा नांगौ होनदों। सोरबा इउपिपिएल होनब्ला जाया बेवहाय। प्रमद बर'आबो आंनो सिफ जाफिनथारनोसै, रायजोफ्रा आंखौ अनफिनदों होनब्लाबो दिनै बे जाया। रायजो राजाफोरनि आखायावसो, रायजो राजाफोरनोसो पावारखौ होदों डेम'क्रेसियाव। गाबोन भटआव जाय जेनगोन बेनो सिफ जानो मोना। गाबोन नुबाय जोङो प्रमद बर'आ देरहानायनि जेबो लामायाव गैला। फैसाखौनो दिनै बाहायनो रोङाब्ला बेबादि मानसि उन्नति जायो। जेबो गैया। दाख्लैनि बाजेटआ नुबाय माबा स्टाफ देरलाबायनायसो। बे बाजेट जायो नामा? बाजेट प्रिपारेसना गोबावनिफ्राय जानांगौ। स्टाफ देरलाबायनानै बाजेट जायो नामा? आरो दिनै बिथांमोना डिजिटेल माबानि खोथा बुंबाय थायो, बड'लेण्डनि खोथा। दाख्लै एन्सार कुइसन सोंनाय फिननायाव नुबाय जोङो आखाइजों लिरनायसो दङ। कुइसनाबो आखाइजों लिरनाय, एन्साराबो आखाइजों लिरनाय। होमबा प्रमद बर'नि डिजिटेल बड'लेण्ड बेनो जाबाय नामा? नोंथांमोना बै आनस्टार्ड कुइसन एन्सारनि माबाखौ नायबानो जाबाय। जों दाख्लै नायजोबदों, एसेम्बलि जोबनाय लोगो टेस्ट वाइस नायजोबदों जोङो। दा बिथांमोननि माने जेनाखि बाजेट बे मोनसे फाल्तु बाजेट आरो मालाय। जेबो गैया। TND होनदों, माने ट्रेन्सपर्टेसन एन्ड डेभेलपमेन्टआ माबा डिपार्टमेन्ट होदोंनो। बे जे डिपार्टमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआवबो गैया, इन्डिया गभर्नमेन्टआवबो गैया, BTC-आवदि मा नाम दोनदोंथाय, बिनि थाखाय अफिसारबो गैया, सेक्रेटारिबो गैया। दा बे फैसाखौ बख'नानै जानो 250 कौटिनि बारा प्रमद बर'आ एबार हमनानै होदों आरो मालाय। दा बे बाजेटखौथ' बिसोर बाहायनो मोनखाया। बे जाबाय माने 24-25 बिसोर बाहायखांबाय। 25-26निखौ सरकार गोदानासो बाहायगोन। दा बिथांमोननि बाजेटआ जास्ट ओरैनो इलेक्सनियारिं प्रसेस। बिथांमोना थाइसे फैसा होनो हाया आइजोफोरनो। गोबां आसनि बानायदों। दा आब' माबा होनदों, लखपति आब' बानायदों। माबा माबि बिराद गोदान मिसन आरो बिजन बानायगासिनो दं। कमिउनिटि बिजन डकुमेन्ट बानायदों। जेबो गैया बेहायबो। माबा 20 लाख थाखा बाजेट खालामदों बोसोराव।
बे माबाफोरनि सोरबा कलिता जातिफोरनि दख'ना जोमग्राफोरखौ मिउजियामाव दोननाय सावथालफोरनि दलाफोरखौ माबाफोरखौ मिउजियामाव दोननाय दा बेफोरनो आरो मालाय जेबो गैया आरो दिनै बे एन्सार कुइसनाव होदों बिथांमोना बे एनेक्सार जे फैफानाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों दा बेवहाय माने अलरेडि साबमिटेड फर एप्रुभेल अलरेडि साबमिटेड गभर्नमेन्ट अफ आसाम फर एप्रुभेल बेफोरबायदि होयै होयै गासिबो फोजोबनानै दोनदों आरो मालाय दा 5 बोसोराव बेबादि मावगासिनो दं होनै होनैनो दिनै बिथांमोना मोनसे मोगथां महर होनो हायाखै दा बिनिखायनो बुजियो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गनायला दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिथांमोनखौ गनायला साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय दा दिनै बिथांमोना 5 बोसोरावथ' माबा मोनसे साख्रि होनो हानांगौमोन बोसोराव 1 लाख करि 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनो नागिरदोंमोन दा बिसोर साबा मानसिनि साख्रि होनो हाखोना हादिया बिनि हिसाबखौ खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा जों खालामाखै रायजो राजाफ्रासो खालामगासिनो दङ रायजो राजाफ्रासो बुंहरो जोंखौ नोंसोर बे खोथाखौ बुं इउपिपिएलआ मावनो हायाखै प्रमद बर'आ मावनो हायाखै बे खोथाखौसो जों बुंदों दा रायजोनि बाथ्राखौ जों समाज बिजोङाव दिनै बुंनायखाय दिनै प्रमद बर'आ हाया खाम्फा बरगयारियाबो हाला दिनै सयज' खालामनो हायाखै दिनै फेरेंगा मोनहा दिनै राकेश ब्रह्म मोनहा दावबायसा मोनहा दा बेफोरबादि जानानै दं आरो मालाय दा गिदों आरो मालाय दा बिसोर जोबस्रांसिगोन दावहायाथ' बिसोर माने जों गोगोम नांगोन बबेबा मोनसे जुद्धखौथ' इजि लाजाया बिथांमोना जोंखौ एदावबाय थादों दा बे एदावनायनि खिथेरा नायबानो जाबाय मा जागोन माने बेहाय थफ्ला जुनानै खारनाय सारनाय जेबो गैया इउपिपिएलआ बेबादि अबस्था जानानै दं आरो मालाय थफ्ला जुनानै खारनांगोन बिसोरो दा रायजोआनो रिजेक्ट खालामखाबाय उदालगुरियाव जोंना 10 जनाव 10 जन देरहानायनि मोनसे परिबेसाव दङ बाक्सायावबो बुरजा देरहाफैगोन जोङो 11थानि गेजेराव 7थाखौथ' आरामसे देरहाबोगोन चिराङावबो देरहाबोगोन तामुलपुराव जों देरहाबोजोबगोन जोङो 25थानि बारा देरहानानै एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन बिपिएफआ हारसिंनो सरकार दागोन बे रोखा दिनैनि थारिखआव गेरेन्टि होननानै बिखा दां माने बुनानै बुंनो हानाय मोनसे परिबेस फैबाय आरो जोंनि बे नेरसोन बर' बिथांमोनहा जे बे फाम गैयै ट्रेक्टराव गाखोनानै बिथांमोना खेथि खालामनो हागोन ना माल रोगानो हागोन बे ट्रेक्टरा दाला सुद्दा बेलथायनो थांगासिनो दंखायो बेलथायनो थांगासिनो दङ आरो दाख्लै बैसागु जानायाव नुबायना बबेबा मोनसे गामिनि माने ट्रेक्टर लालायना बैसागु जानो थांनायफ्रा हाखराव जब्ब' गोलैलाबायनाय प्रमद बर'नि दालाङाव नङा होमबा बेटारि रिक्सा गाखोनानै बैसागु जानाया गब्रायनाय दा बेबादिनो बिथांमोना गावसोर बानायनाय लामायावनो गावसोरनो सौदावनानै गावसोर बानायनाय औवानि दालाङाव गावसोरनो सौदावनानै बे ट्रेक्टरा गोग्लैगोन बिथांमोना मोनसे गाज्रि खामानि मावबोदों जे अरुनदयनि नामाव फिसाइ गोनां मानसिफ्रानो फिसाइखौ माने थैबाय होननानै रान्दि सार्टिफिकेट लानानै दिनै मा खालामदों दिनै अरुनदय लादों दा बिसिबां दुखुनांथाव बेफोर इसोरखौ थगायनो हायो नामा गावनि फिसाइखौ थैदों होननानै गोदोनि दिनाव मा जायोमोन सतीधा नङा होमबा राजा राममोहन राय बिथांमोना लर्ड उइलियाम बेंटिंमोना बेखौ आयेन बानायनानै दिनै फोजोबस्रांदों सतीफोरखौ बुथारनो मोना होननानै दा जोंनि बे बड'लेण्डआव मा जादों सुइजारलेण्डआव मा जादों प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव दिनै गावबागाव फिसाइखौ बुथारनाय सतीधा जादोंना जायाखै बे दिनै बिपरित आरो मालाय बे परिबर्तनानो बे धंस' खालामनाय गावजों गाव धंस' खालामलायनाय बे दिनै परिबर्तनाव दिनै नुगासिनो दङ दा बेबादि परिबर्तनाव रावबो डेभेलप जाया सेंग्रा सिख्लाफ्राबो डेभेलप जाया ओंखायनो जों बुंदों इउथ्सफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय 100 कोटि थाखा बाजेट खालामनाय जाबाय बिनि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बायदिसिना लननि बेबस्था खालामनानै होनानै बेहाय आत्मनिर्भरनि बेबस्था खालामनाय जागोन आइजोफोरनि थाखाय 40 कोटि थाखा बोराय बुरैनि थाखाय 10 कोटि आरो बे क्षुद्र बेबसायिफोरनि थाखाय बिदिनो 50 कोटि थाखा बे माबा मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनि थाखाय आइबिएस सिस्टेम बेखौ खालामनो थाखाय बेबस्था खालामदों आरो दिनैहाय जों नुबाय थादों हाग्रामा महिलाजों गोबां गिदिर गिदिर कम्पानिफ्रा दिनै रायलायफैगासिनो दङ दा बे कम्पानिफ्रा दिनै बेहाय जुदि इस्टाब्लिश खालामफैयो बे बिटिसि ओनसोलाव थानाय हाजार हाजार इउथ्सफ्रा बेयाव एबजर्ब जानानै माने साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था दिनै खालामनो थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ अलरेडि माखासे कम्पानिया रायलायफैगासिनो दङ आरो बिथांमोनजों जोङो रायलायना फाइनाल खालामगोन सरकार जाखानाय लोगो लोगो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो दिल्ली हारियाना गुजरात तेलेंगाना झारखन्ड उत्तराखन्ड थांलाबायनानै गोदाव सोराव खामानि मावहैनो नाङा बिटिसिआव थानानै खामानि मावनानै मोनजानायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं राजखान्थि भबिसत जेबो गैला बे माखासे नेताफ्रा दिनै माने जों खोनादों हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायलायगासिनो दं नामा फैफिननो होननानै दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ बे लाइफ टाइम नो एन्ट्रि जानांसिगौ बिसोरनि थाखाय होनना बुंदों दा बेफोरबायदि थांलाय फैलाय जों समाजाव जायगा होनो नाङा खाम्फा चन्दन दिनै हितेशमोन नेरसोन बर'मोना हाग्रामा महिलारिजों बै समाव थाफा केबिनेट मन्त्रि जाबाय डिपुटि चिफ जाबाय बिराद रंजाबाय दिनै आरो बिपदनि समाव ओरै गैला बेलावबो टिकेट मोना बे निश्चित जाबाय बे चन्दनाथ' बुंना लाखाबाय गाव टिकेट लानो थाङाखै होननानै खाम्फायाथ' टिकेट मोनला बेखौ माबायावसो परबजरावसो इनसार्ज खालामहरखाबाय दा बिथांमोना खुनु भबिसत गैला बिथांमोननि राजनितिकआ बेयावनो जोब्बाय आरो मालाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय खोनानो मोनबाय जोबनायाव मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय आं नेनानै थागोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ